मर्निं लोगोफोर गुड मर्निं फ्रम कलेज दायो बे समाव कलेजाव दंफैयो नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउट्यूब चेनेलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोबावबाय आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ स' नोंथांमोननो जोंनि कलेज उइकनि जे सेकेन्ड डेनि हाबाफारि बेखौ बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो आखायाव लादों स' नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नाय आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै फैबाय थानाय समाव फैबाय थानाय बुब्लियाव भिडिअ बानायनो थुलुंगा होलांबानो जाबाय स' फैदो दानिया इन्जय खालामनोसै जोंनि जि हाबाफारि थामहिनबा एक्टिभिटिस जि कम्पिटिशन जायो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो नाजानोसै नै जोंहा हाइ जाम्प बारनाय जागायबाय बारगासिनो आरो आहा बरिया खेला गेलेग्राया गेलेगासिनो नैथिंजायनो आदाया सुनै फोनगासिनो कलेजाव जोबोर मावथि बिथाङानो हाय होन हाय बिथांखौ आंनि ब्लग्सआव नुबाय थागोन जेब्लासिम रिटायारमेन्ट मोनथ'आ अब्लासिम सामफ्रोमबो नुगोन लोगोफोर जों दा कलेजाव दङ कलेज उइकनि थाखाय प्रिपारेसन सोलिबायबो दं खेलाबो जाबाय दं आरो फैगासिनो दं मावनायानो मावनाय फुंनिफ्रायनो बिथाङा ओंखाम मोनजाबोलायाखै ओरैबायदि मावथि आदा दे मोजां माव नोंसोर मावना खोन्थिबासो जोंबो मावनो लुगैगोन नालाय नांदो बे नुथाया जाहैबाय हौवासाफोरनि लं जाम्प बारनाय बादायलायनाय थामहिनबा खेलानि नुथाय बे नुथायानो जाहैबाय हिन्जावसाफोरनि काबादि खेलानि नुथाय पइन्ट गानायाव मोनो एक सिन मोनसे गाबाथाय एक मोनो सिन मोननै गाबाथाय दुइ नै गेजेरनियावबाथाय एक नैयावबाथाय दुइ ओमफ्राय नै खना गाना होबाथाय बांसिन मोनो आरो थैदोसो खोमा जाजमेन्टफोरानो बिदिबालायफोर जागोनलै नोंहा रिफियार मिना खोथानांगौब्रा पइन्टआबो जों बे नुथायानो जाहैबाय जानो गोनां जि जोबथि हाबाफारि बेवहाय बिथांमोना मोसानो होननानै प्रेक्टिस खालामनाय नुथाय
Masih sensasi dia. So जोबथियाव नै बिथांमोना माने रिल्स बानायनो थाखाय प्रेक्टिस खालामगासिनो दंमोन बेखौ आं खेबखुमानानै होफानाय जाबाय क्लिप्सखौ। Gandula kawan nih. Udah berbahasa deh. Gandula santai nggak? Berbahasa. Ibu tanggal Ayah itu kan anda langsung. Bisa